mana Mwnla. Hei kru, kurang keng pada bot. Hei curah kru. Lihat kru. Muzang punya sampai. Lang. 50 rasanya lang. Everyone welcome back to the channel. So guys, seperti ini masih geder unboxing खालामनाय गिदिर guysफोर नोंथांमोना भिडिअखौ skip खालामालासिनो जोबजासिम नायलांलै फाग्ला बायदि ब्लग guysफोर दिनैनिया माने गरमा बारा जाबाय नालाय guysफोर बेनिखाय मोनसे बुस्थु लानानै फैदों आङो बेनो जाहैबाय ओके फटाफट यो Okay guys, finally it's ready to be used. दा use खालामजासिगोन guysफोर पुरा सेटआप खालामना लाबाय नोंथांमोना नायदो guysफोर दानियासो आङो गोजोन सुदेम उन्दुनो हासिगोन आरोखि guysफोर ओके दायो use खालामनायसै guysफोर use ओरै बाबा use ओके अरे यार मोजां नंगौ नङालाय जिनिसफोरालाय ओके यहाँ में लगा देगा अभी ओके उरी बाबा very good बढ़िया guys बढ़िया गोजोन गोलैनो दासो बेनिफ्राय गाइसफोर दिनै बेनि खुसियावनो पार्टि जानो थाखाय मोनसे बुस्थु लाबोदों मा बुस्थु जाखो बियो ना दायो गुदुंथार गाइसफोर गुदुंथार बेखौ गुसु खालामनो थाखाय बेजोंनो गुसु खालामनांगौ जाहैबाय ओइ नै भिडिअफोरा मोजाङै हक ओरै हक ओके गाइसफोर ओंख्रिया जायाखै Buria, gusto kamu guys, gusto kamu kapal lah nangko. Kemudian nih parciar ki. Ampun mau kau, muda, oke guys. Danya mana biar gusto kalam guys ini lagau. Mansi berapa bayar udah nazar lu punya hantaran zak mau kerja guys. Oh guys. For sure. Joy Pingudani. Okay guys, ini partiannya alada guys for Dinwinia. Engkam onkriya alada, lekin single item only 9 engkam. Lagau guys for Pingudan jangan ham jirina zana boleh lokra. Bobo jire mau ngomong lah, ha? Jaga pra, gedau serau ne. Okay. Hey, Pin angin hot. Zai Pin Gudani. Jangan lu gede. Kalau pun sabun kamu dah baca naik tang kami cakap na. Oh, tak berjalan di sini sudah. Okay guys, saya undur nanti go tak tik undur nanti go. Pura. Yeah, gedau serau. Mana Mwnla. Hei kru. Kurang keng pada bot. Ye gokai. Kru. Gedau serau. Suci ni bu. Janla sagun le suci ni bu. Mana jangan usi bigre. No. Baba. अभी किधर लगाना है यार इधर लगाएगा उसके बाद किधर रहेगा ये बियो नोंसिना बै गोजौ दंखायो यस बरिया लेथ्रा पेन्ट्रा उन्दुख नामा गोदाव सोरावनो Mahal. गाबोन लाबो मोजां बुस्थु नङा जाम्बि मोजां बुस्थु नङा
सामने लेके आओ मोजां बुस्थु नङा बियो गारहर नोंनाव गल'खासो होनदों बियो मोजां बुस्थु नङालै बेटा आंनि लोखि सना माइनाव आंनि दोरबिया मा आंनि जिरख'ना मा सना जाबाय खोरो फिन लानांगौ थां नुमाजों थां गाइसफोर आङो दायो उन्दुनानै लानोसै गाइसफोर नोंथांमोना आं लासादिनो माबा माबि खालामनो गोनां दंबा खालामना लादो I mean साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै लादो शेयार खालामाखैबा शेयार खालामनानै लादो गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन गाइसफोर आजकेले गुड नाइट very soon coming good morning